थाखाय गावनि न' बां गारनानै दावहा नांबोबाय बेबायदि मानसिखौ जुदि बुलि होनो लांजानाय बोरमा मेन्दा बायदि जेल खानायाव जोबनानै दोननाया जाथिनि थाखाय रंजानो हादोंना ना दुखु गोनां बेलाय जाय व्यक्तिनि दैदेननायाव दिनै बिटिआर सुक्तिसिम बर' जातिया सफैबाय दिनै बे मानसिखौ सिनायालासेनो बरंस बे मानसिया जेलाव थासेयावबो बमा गावलायनो हानाय भस चालायनो हानाय सोरमोन माबायदि जाथि बेलाय सोर फोरोंदों बेबायदि रंजानोलाय दुखु नांथाव बाथ्रा दिनै बिनिखाय जोङो जेरावबो थांदों आरो बे सैथो जारिमिनखौ जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजानो फोरमायदों जेब्ला सारखौ जेलाव लांफिनदों जों गोबां गोदाव सोराव जादों बिटिसि बिसायख'थियाबो खाथिसै इउपिपिएल जों थांगोन ना बिपिएफ जों थांगोन गोबां जोङो गोनो गोथो जादों बेखिनि समायावनो हाग्रामा महिलारि सारा जोंखौ लिंनानै सावरायदों जे फैदो बिटिसि बिसायख'थियाव सिट शेयार खालामलायनानै जोङो इलेक्सन गेलेनोसै नाथाय जोङो बुंदोंमोन जोंहा एनडिएफबि कोअर्डिनेशन कमिटि दङ मोनब्रै आफादजों जोङो खौसे जानानै दङ जोङो सिद्धान्त लानो हाथ'वाखै उनाव खबर होनोसै होननानै जोङो बुंबाय नाथाय बे बाथ्राया जेब्लानोखि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि खोमायाव हाबबाय अब्लानिया रन्जन दैमारिनि खाथियाव थांनानै रायज्लायहैबाय एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' लरेन्स इस्लारि बिथांमोना सेन्ट्रेल जेलाव थांनानै रन्जन दैमारि सारजों सावरायहैबाय फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव खौसेयै आवगायनोसै होननानै लिंहैबाय अब्लानिया सारा बुंदों आं जेलाव थानानै मा खालामनो हानो जोंनि सेंग्राफोरजों सावराय बेखिनि समायावनो एबसुनि दैदेनगिरिफोरा जोंखौ रङियानि प्रमद बर'नि अमा फारामाव लिंनानै लाबोदों आरो जोंखौ बुंदों गबिन्द बसुमतारिया 12टा सिट बिदों फेरेंगा बिथांमोनाबो 6टा सिट बिदों आरो बे 6टा सिटआव इलेक्सन गेलेनो थाखाय फेरेंगाया 30 कोटि थाखा बिदों होनना जोंनो फोरमायदों अब्लानिया जोंखौबो बुंबाय नोंथांमोननोबो खैटा सिट नांगौ लिरनानै गालांदो होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारिया बेबायदि जोंखौ बुंबाय दिनै प्रमद बर'खौ थगायसुला होनना बुङोबा सोरबा रागा जोङो नाथाय फोरमानजों लोगोसे आं बुंनो इच्छा खालामदों जोंखौ माबायदि थगायनाय अब्लानिया जोङो केम्पआव थांफिननानै सावरायनायनि गेजेरजों जोंबो 9टा सिटनि थाखाय प्रप'जाल बनायदों नोंथांमोननि चिराङाव मोननै बाक्सायाव मोननै क'क्राझाराव मोननै आरो उदालगुरियाव मोनथाम बेबायदि 9टा सिटनि प्रप'जालखौ जोङो बानायबाय प्रमद बर'आ जोंखौ रङियानि सार्किट गेस्ट हाउसआव लिंहरनानै आरो जोंनि प्रप'जालखौ नाजावबाय जेरावनोखि इउपिपिएलनि बयबो दैदेनगिरिफोरा दङमोन आरो बिथाङा जोंखौ बुंनानै हरदों बेखौ जोङो सिडब्लिउसिआव रायज्लायनोसै साननैसोनि उनाव इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि मावथि ब्रह्म हाज'वारिया नोंथांमोनखौ लिंहरगोन फै बुंनानै हरबाय साननैसोनि उनाव नोंथांमोननिनो खाथियाव थानाय बरपेटानि फरेस्ट गेस्ट हाउसआव जोंखौ लिंहरदों आरो मावथि ब्रह्म हाज'वारिया जोंखौ बुंबाय सिट शेयार खालामनो गोबां प्रब्लेम जाबाय नोंथांमोननो जोङो मोनसेल' सिट होनोसै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हरसिंगा समस्तियाव रन्जन दैमारिनि असे बिनानाव डक्टर अनजलि दैमारिनो टिकेटखौ होनोसै होननानै बुंबाय अब्लानिया दे होमबालाय होननानै जोंबो थांफिनबाय जों बाथ्रा बुंनायाथ' रज'खायानोसै नाथाय जेब्लानोखि इउपिपिएलनि फार्स्ट केन्डिडेट लिस्टआव ओंखारबाय जोङो नुनो मोनबाय जोंनि 9टा प्रप'जालनिफ्राय मोनसेबो गैया डक्टर अनजलि दैमारिनि नामाबो गैया फेरेंगानिया दोङो सावरायग्रानिया गैया जोंनि गेजेराव गावस्राजानाया आराम्भ जाबाय दिनै गोबां मानसिफ्रा बुंदों एनडिएफबिआ गावजों गाव खौसे गैया नाथाय जों एनडिएफबिखौ सोखावदों होनना बुङोब्ला इउपिपिएल आरो प्रमद बर'आसो सोखावदों सोरनोबा टिकेट होबाय सोरनोबा होआखैसै जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामनानै दोनबाय नाथाय जों नेगासिनो दङमोन जेब्लानोखि इउपिपिएलनि फाइनाल केन्डिडेट लिस्टआव ओंखारबाय जोङो नुबाय जोंनि 9टा प्रप'जालनिफ्राय मोनसेबो गैया डक्टर अनजलि दैमारिनि नामाबो गैया जि हरसिंगा समस्तिया एनडिएफबिनि जोनोम जायगा रन्जन दैमारिनि जोनोम जायगा बे समस्तियाव डक्टर अनजलि दैमारिखौ रेजेक्ट खालामनानै कार्बि आंलंनि सानजा नांनायखौ लाबोना टिकेट होफैबाय इउपिपिएलआ अब्ला बियो एनडिएफबिखौ पलिटिकेल मार्डार खालामनाय नंगौना नङा बेलाय बिपिएफजों थांजानो गिनानै टिकेट होगोन होननानै लाखिबाय थानानै पलिटिकेल मार्डार खालामनाय नंगौना नङा बेलाय थगायनाय नंगौना नङा बेलाय अब्लालाय मानोथो रागा जोंदों प्रमद बर'खौ मावथि ब्रह्म हाज'वारिखौ बा इउपिपिएलनि जेसेबां नेताफोर दङ बिथांमोनखौ थगायसुला होनना बुङोब्ला मानोथो रागा जोङो
जोङो फोरमाननो लोगोसे बुंदों जे UPPL आव जेसेबांखिनि नेताफोर दङ प्रमद बर'निफ्राय लानानै गासैबो थगाय सुलायासो भर्ति जानानै दङ जों बायदि आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा मोनसे हान्जाखौनो जुदि थगायनो हादोंब्ला बे सबायझार ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ थगायनो थाखाय UPPL नो 1 मिनिटबो सम नाङा बर' रायजो राजा नोंथांमोन खुगानि गोदै बाथ्राजोंनो थगायनानै दोनगोन बिथांमोना आरो जोङो टिकेट होनो हायासै थिगैनो दङ टिकेटआ गिदिर बाथ्रा नङा नाथाय जोङो जोंनि थांखिखौ फोरमायखादोंमोन जे NDFB आ बेन जाबाय आफाद गैला नाथाय जोंहा हुमायसाया दङ 100 जननिबो बांसिन सेंग्राफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोननि सख'नायनि जंगालखौ जों बानखानांगोन अब्लानिया जोंनो पलिटिकल बेकआप नांगोन जोङो UPPL नोबो फोरमायदोंमोन नाथाय जोंखौ रेजेक्ट खालामनाय माने जोंनि थांखिखौ रेजेक्ट खालामनाय अब्लानिया जोङो BPM नि दैदेनगिरिफोरनि खाथियाव थांदों आरो जोङो सावरायहैदों हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव थांना जोङो सावरायहैदों जोंनि थांखिफोरखौ जोङो फोरमायदों अब्लानिया बिथांमोना जोंखौ बुंबाय नोंथांमोननि जि थांखि बे थांखिखौ BPF आ पावाराव फैनाय लोगो लोगोनो 1 नम्बराव मावफुंगोन होननानै जोंनो बाथ्रा होबाय जायनि थाखाय जों दिनै जेरावबो थांदों आरो जोंनि सैथो जारिमिनखौ लानानै बर' रायजो राजाफोरखौ नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय जों खावलायगासिनो दङ दिनैबो नोंथांमोननि जायगायाव फैदों आरो गोजोननाय मोनदों दिनै नोंथांमोना नाय UPPL नि जानानै सोरबायदि मानसिया केम्पिं खालामो बे ओनसोलखौ आं बांद्राय नलेज गैया नाथाय गुबुन गुबुन जायगायाव थांनो नुनो मोनदों जायफोरानोखि मोनसे समाव BPF निनो BCDC चेयारमेनमोन सोरबाया TLCC चेयारमेनमोन गाज्रि खामानि मावबाय पार्टिया दुखु मोननानै बोख्लायनानै दोनबाय बेबायदि गेसाव गोफोनासो दिनै UPPL नि आर'नाइ गानना सोलायनायनि बाथ्रा बुंदों अब्ला बे गेसाव गोफोनखौ लानानै बोरै UPPL आ सोलायनायनि बाथ्रा बुंखो दिनैनि तारिखाव आङो बुंगोन UPPL आ जि सोलायनायनि बाथ्राखौ बुंदों बेयो मोजांनिफ्राय गाज्रियाव सोलायहोनायनि बाथ्रासो बुंगासिनो बेखौबो आङो फोरमान होगोन रायजो राजा नोंथांमोन जोंनि आसामाव फिसा फिसा ट्राइबेल अट'नमास काउन्सिलफोर दङमोन जेरै राभा अट'नमास काउन्सिल मिसिं अट'नमास काउन्सिल बेबायदिनो गोबां काउन्सिल दङमोन नाथाय गासैबो काउन्सिलखौ दिनै BJP आ राजत्व खालामजोब्बाय काउन्सिलखौ BJP आ राजत्व खालामनो हायाखै होनना बुङोब्ला नैबे BTC खौ हायाखै नाथाय दिनैनि तारिखाव प्रमद बर'नि आखाइ हमनानै BJP आ जोंनि BTC आव आसि फिसा सोनो सेस्था खालामदों आरो बेयावनो जुदि नेशनेल पार्टी BJP आ आसि फिसा सोनो हायोब्ला आसि बिमा सोनो सम नांनाय नङा दिनै कार्बि आंलंआव थानाय कार्बिफोरा हाथियार लानानै दावहा नांफिनदों डिमा हासावआव थानाय डिमासाफ्रा दिनै आखायाव हाथियार लानानै गावलायबावनो गोनां जादों मानोना खुंथायखौ BJP आ सेख'नानै लांबाय गावनि हायावनो आलासि जानो गोनां जाबाय जायनि थाखाय दावहा नांफिननो गोनां जादों जोंनि BTC आवबो बे समयसाया फैगोन थै जिउ होनानै मोननाय BTC खौ जुदि जोङो नेशनेल पार्टीनो आखायाव गथायनानै हरनो गोनां जायोब्ला जों बे हानिनो थागिबि फिसा हिसाबै बे हायावनो आलासि जानो गोनां जायोब्ला बिग्रायखांनाया बेयावनो फैगोन जों NDFB आसो हाथियार लानानै गावलायफिना जानो हागौ नाथाय दिनैनि ME स्कुलाव फरायनाय LP स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा 15-20 बोसोरनि उनाव जों गुबुननि खुंथायनि सिङाव थाया होननानै हाथियार लानानै गावलायफिनोब्ला आरोबाव मुंख्लं जाबावोब्ला बेयो मोजाङाव सोलायनाय जाखो ना गाज्रियाव सोलायनाय जाखो मोजाङाव सोलायनाय जाखो ना गाज्रियाव सोलायनाय जाखो बेलाय रायजोफोर दिनै UPPL आ बेबायदि सोलायहोनो नागिरदों बेसेबां दुखु खस्थ' खालामनानै बर' हारिया दाखालि बावै बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननो हाबाय गोबां मानसिफ्रा रंजाबाय बम गावै गावै मोसाबाय ना बेदर सिथारनानै जाबाय एबसु अफिसफ्राव गाजा गोमजायै मोसा रंजाबाय नाथाय मैयानि तारिखाव UPPO निफ्राय थामहिनबा जायफोर बर' अट'नमास काउन्सिलाव गोग्लैदों बिथांमोना मैयानि तारिखाव 720 जन BJP आव हाबबाय अब्लालाय मा प्रयोजननो जोङो दावहा नांखो जोंनो आलादा खुंथाय नांगौ बर'नि खुंथाय नांगौ होननानैसो जोङो दावहा नांदोंमोन नाथाय मोनखांनायनि उनावबो BJP नो फानना जानाया लासिं सिं आरो सोंखारिथाव दिनै UPPL नि फोसावदिं मेलफोराव जोङो खोनानो मोनदों
जे बिथांमोना गोबां साख्रि होनो ओंखारदों नाथाय जोंनि भारतआ स्वाधीनता जानाया 74 बोसोर जाबाय जोंनि भारतआव MA BA MTech DSc LLB जानाय गोबां हाजार हाजार लाख लाख सेंग्रा सिख्लाफोर दङ भारत सरकारानो जुदि साख्रि होजोबनो हायाखैब्ला बे BTC नि फिसा खुंथायखौ लानानै बोरै साख्रि होजोबनायनि बाथ्रा बुंखो मानो थगायदों उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोखौ मानो आघात खालामदों मानो थगायदों दिनै बेबायदि थगायथिंनायनिल' बिथांमोना मेल फिदिंगासिनो दङ गामि गामि ओनसोलफोराव गामिफोरा बायनो हमबाय समाजफोरा बायनो हमबाय